नमस्कार खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो जोंनि बिनाखाता साब सेन्टारावहाय कर'ना टेस्ट खालामफैदों आरो बेनि टेस्टनि उनावहाय आङो भेक्सिनबो लागोन थ' नोंथांमोनहाबो जेबो सिन्था खालामाबालानो कभिड भेक्सिनखौ लानो हागोन दोस्तों मैं आज कोविड टेस्ट और कोविड वैक्सीन लेने के लिए आया हूँ चलो तो कोविड वैक्सीन लेते हैं। Này mua làm được. Anh, đi biểu nào. Itu ser. Kasih. जोंनि बिनाखाता साब सेन्टाराव आङो कोविड भेक्सिन लाखांबाय नोंथांमोनाबो लानो हागोन बाव भेक्सिन लानायाव जेबो गिनांगौ गैया नोंथांमोनाबो लानो हागोन ना बयबो जेबो गिनांगौ गैया मैंने आज कोविड वैक्सीन ले ली है आप लोग भी जरूर ले सकते हैं इसमें डरने का कोई बात नहीं है गोजोन्थों थैंक यू।